गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। गामि खाथिनि गंसे हारमनि गोजाम दङ गामि खाथियाव, ओमफ्राय बेखौ मा होनो आं दामनायना नायनो होननानै दिनै लाबोदो आरोना। दामनोथ' रोंनाय नङा, आसिफोरानो जालायलाय रोंनाय जों नङा, खामानि मावनाय आसिना नै राखाव रासि थेवब्लाबो मा होनो दामनायना नायनि आरोना। खुगा मेथाइआवथ' क्लासिकेल गैयाबाबो ओरैनो खामजों सरे सरे दामलांफानो खनलांफानो हायो। नाथाय मा होनो गोदान मेथाइफोर खननो नांगौब्ला गोदान मेथाइफोरावहा क्लासिकेलनि गोनांथि जायो। मानो होनब्ला खायसे बायदि सुर ताल मोजां मिथियाब्ला, स्केलफोरखौ मोजां मिथियाब्ला, भकेल लायाब्ला रोजाबनायाव एसे तान जायो आरोना। बिनि थाखायनो सम मोनोब्ला आंबो क्लासिकेलखौ उनालासि लागोन होनना सानदों। सिंगार जानो गोसोथारमोन आरोना उन्दैनिफ्रायनो। नाथाय हाबा जानायनि उनावहा जोंहा न'खराव बिहाव बिखुनजोनि न'खराव बेवहा एलाव गैयामोन। आइयाथ' बिखुनजोआथ' एलाव दङमोन, नाथाय मा होनो खननो होयो, नाथाय मा होनो जोंहानि हासबेन्डआ खननो होआमोन आरोना। बेनि थाखायनो आङो गोबाव सम खनालासिनो थादोंमोन। नाथाय दा जेबो बुङा, नोंनि गोसो खनोबा खनजायो होननानै बुंनायखाय बेनि थाखायनो आङो ससियेल मिडियायावहा जायाब्लाबो आंनि गोदोनि रोंनाय बैसागोफोराव मोसाबोनाय खुगा मेथाइफोरखौ आङो खननानै गोसोबायदि बेफोरबायदिनो दामनाय देनाय गैयाब्लाबो हगारो आरोना। आरो क्लासिकेल लानो गोसोमोन आगोलावनो, भकेलखौ आङो अदालबारियावहा लानो सानदोंमोन, नाथाय खायसे बायदि उसुबिदानि थाखाय आङो लानाय जायासै आरोना। किसुमाना सोंहरो आरोना, खायसेया सोंहरो नोंसानि गुमैया मा मावो, आब' आदाया मा मावो होननानै। जोंहा बोराया माबायाव अरुणाचलाव थायो, कम्पानियाव खामानि मावो, रलिं रड बानायग्रा कम्पानियावहा 15-16 हाजार मोनो आरो मासाव दरमाया। बिदिनो जेने तेने ताना मोना सोलियो। आं अंगनबादियाव मावो, अंगनबादि वार्कार, आंनिया 4-6 हाजार जोङो दरमाखौ मोनो। बिदिनो न'खरखौ सालायलाङो आरो दुग दागैहाय। आंनि मेथाइफोरखौ सोरबाफोर बिदिनो खुगा मेथाइ रोजाबनायाव लिरनायाव आंनो जायाब्लाबो बिदिनो सुजुनानै खनो, गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा हो आरोना। दामग्राबो गैया, रोङाबो, थेवब्लाबो मा खालामनो आरोना, गोसोआ थानो हाया। एसे रोंनायखौनो रोंद्रायनाय बायदिबो मोनो माब्लाबा गोसोखौ। थेवब्लाबो नोंथांमोनखौ खोनासंनानै मोजां मोनदों साननानै हगारो आरोना आङो। दे बिदिब्ला हारमनिखौ दामना नायनोसै। हारमनि होनो ना हारमनियाम होनो? हारमनियाम मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट ना बाबु? नोंजों खनफा दे बाबु। आसियानो जालायलाय नंनाय नङा दामफेरिखायनो। सा सा धा पा मा गा मा रे गा मा पा गा मा रे सा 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 धा पा मा गा मा रे गा मा पा गा मा रे सा। खनफा बाबु। गाओ सब मिलकर राग बिलावल को, गाओ सब मिलकर राग बिलावल को। सा सा धा पा मा गा मा रे गा मा पा गा मा रे सा सा रे गा मा रे गा मा पा गा मा पा धा मा पा धा नी सा सा नी धा